नंगौ थारैनो जों सुबुं माहारिया गावखौ मोनसे गोथों लामाजों हान्थिलांनो थाखाय जोंनो धोरोमनि गोनांथि जायो। थारैनो थिग बेबायदिनो आं दिनै दंफैयो अजित बाथौ धोरोमनि जिथु मोनसे थानसालि, बेयो जाबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे खौबारि ओनसोलनि मोनसे मुथौ हाजोआव, जिहेतु मुथौ हाजो ओनसोलाव मोनसे दुलाराय अजित बाथौ धोरोमनि मोनसे गोथार थानसालि दङ जेराव। दा बे समाव आं दंफैयो। आं गिबियाव नुथायखौ आं दिन्थिनो नाजागोन, जिहेतु बेयाव ओरैबायदियै मोनसे समायना मोनसे थासारि, मोनसे आबहावाजों जिहेतु नैबे अजित बाथौ धोरोम सिबियारि भक्त बिथांमोना जिहेतु नैबेयाव फैनानै लोब लोब फैनानै नैबेयाव धोरोमनिसिम, इसोरनिसिम आरज गाबनायनि गेजेरजों बिथांमोना बोर बान्सा बिनाय बा इसोरखौ खुलुमनाय, सिबिनाय, मान बावनायनि बे मोनसे हाबाफारिखौ नैबे समाव नुनो मोनदों। जिहेतु नैबे जाबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनसे खौबारि ओनसोलनि मोनसे मुथौ हाजो, जाय मुथौ हाजोआव अजित बाथौ धोरोमनि मोनसे गोथार थानसालि जेराव दङ। मुथौ हाजो होननानै बुङोब्ला मिथियो। थारैनो बे मोनसे थानसालियाव जिहेतु गोबां धोरोम भक्त बिथांमोना जिहेतु नैबेयाव फैनानै मुथौ हाजो गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे जिहेतु आरज हाबाफारि, फुजा फोरबो आरो फुजा होनायजों लोगोसे जिहेतु आरज खालामनाय हाबाफारिखौ गोबां मोनसे गाब गोनां, मोनसे समायना रमायना मोनसे नुथायजों जिहेतु बिथांमोना फालिनाय बा आरज गाबनायखौ नुनो मोनदों। जिहेतु जोङो बुंबाय थादों, जिहेतु सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे खौबारि ओनसोलनि सिङाव थानाय मोनसे मुथौ हाजोआव जिथु मोनसे हाबाफारिया जाबाय थादों। बे समाव आङो मिथिनानै लानो नाजागोन, जिहेतु आंनि खाथियाव सुबुं बे अजित बाथौ धोरोमनि सासे भक्त, आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु नोंथांमोना नैबे मोनसे हाबाफारियाव मोनसे हाबाफारि लादों, मा फोरमायनो नाजागोन? बेखौनो जोङो निउस इन्डिगस चेनेलाव फोरमायनो लुगैदों दि जोङो जोंनि बे दुलाराय अजित बाथौ धोरोम आफादनि गुरु मुस्रि अजित बाबाया बे हाजोआव 1986 मायथाइ सनाव बे हाजोआव आगान होफैदोंमोन। आरो दिनैनि सानाव बे आगान होफैनाय लेखायैनो दिनै बिफागुरा जोंखौ बोसोन होदों, बे हाजोखौ मुथौ हाजो मुं दोन। आरो मुथौ हाजो मुं दोननानै बेहाय मोनसे पार्क बानाय, जिथुनाखि हारबिरियाम, मुलि बिफां लाइफां आरो बेजों लोगोसे टुरिजिम। बेखायनो जोङो बुङो जे मुथौ हाजो एन्ड हारबिरियाम एन्ड टुरिजिम होननाय नाम दोननाय जादों। आरो बेजों लोगोसे बे हाजोखौ जों अलरेडि रेजिस्ट्रेसन खालामनाय जाबाय। आरो जों बेखौनो लुगैदों जे बे हाजोखौ जोङो समायना रमायना खालामनो लुगैदों। इयुन समहालागै जों नाजालांबाय थागोन। दा जोङो माखासे सुबिदा आरो उसुबिदानि थाखाय जोङो बे हाजोखौ समायना रमायना खालामनो हायाखै। बिफां लाइफांबो जोङो नांगौ बायदि गायनो हायाखै, माखासे सुबिदा उसुबिदानि थाखाय। जिहेतु बेयाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों, माखासे मिरुनिफ्रायबो बाहागो लादों, मा फोरमायनो सानो? आं गोजोननाय मोनदों। जोंहा बोसोरफ्रोमबो मिरु आफादनिफ्राय फैयो, क'क्राझार आरो चिरांनिफ्राय। गोदो बिफागुरु थानाय समाव बिफागुरुआ फैबाय थायोमोन। दा बिफागुरु गैयैलाय, रुंसारि जानायलाय दा जोंहा बिमा गुरुआ फैदों। जोंहा अजित बसुमतारी आफानिनो अनसुलि बिसि रत्नेस्वरि आइआ दिनैनि दिनाव आगान होफैदों। आरो बिनि आखाइजोंनो नैबे आरज जिथुनाखि जादों, आरजसालि, बेखौ जोङो लुफुंनो थाखाय बे आइ गुरुनि आखाइनो न' खुन्थिया दिनैनि दिनाव गायसननाय जादों आरो। खोब मोजां मोनसे सुंदर औ। थारैनो नंगौ, जिहेतु जोंनो सुबुङा मोनसे थांना थानायाव जिहेतु गावखौ मोनसे गोथों लामाजों हान्थिनो थाखाय जिहेतु धोरोमनि गोनांथि जायो। थिग बेबायदिनो दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बा अजित बाथौ धोरोम सिबियारि भक्त बिथांमोना नैबेयाव फैनानै जिहेतु मोनसे मुथौ हाजो गायसनथाइ सान